পেট বিষাইছে আৰু কিবা পায়খানা হৈছে খুন হাগিছে বমি কৰিছে হাত ভৰি हमाबाय बेफोरखौ जों सेभ खालामनो नागिरदों माने हमनो नागिरदों दा बिसोरो मोजाङै जोंनो जानाय लोंनाय आहारफोरखौ मोजां बेबस्था खालामो दिनै ब्लक सिटिं खालामनानै दोनदों माइबो फाननो मोनला माइरंबो बायना जानो मोनला बेफोरबायदि साप्लाइखौनो अफ खालामबाय बेफोर जाबाय जानाय बायदिनो थै खिनाय जादों गोबादों गथ'फ्राबो जेनेबा जों लकेल जाग्राफ्रा जायाखै ओमफ्राय रेशननिखौ जाफैनायफ्रा जादों आरो ना बिदि बिराद प्रब्लेम जाना दं आरो जोंनियाव दा गथ'फ्राबो जाजोबदों डाक्टरनाव लांदों मेडिकेलाव बेयावसो एसे रैखा जादों। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो SRB चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आवबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दा आङो नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट लाना फैनाय जादों। बे आपडेटआनो जाबाय जोबोद दुखु आपडेट माने बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय बालिजान पन्चायतनि खोमाबारि गामिनि गासै रायजो राजाफोरा सरकारा होनाय माइरंखौ जानानै माने खिनाय गोबानाय लोमजानाय उदै सानाय थै खिनाय बेफोर बेमाराव माने गोलैनांदों। दा बिथांमोना जोबोद दुखुयै दोङो गामि गंफ्रोमबो माने खिनाय गोबानाय थै खिनाय दा बिथांमोना हस्पिटालावसो दङ माने जोबोद दुखु दा बिथांमोना दुखु फोरमायदों। दा नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामनो जाहाथे सरकारा मिन्थियो। सरकारा होनाय माइरंखौ जानासो बिदि जादों माने न'नि माइरं जानानै माने बिदि जायाखैमोन माने जायफोरा सरकारा होनाय माइरंखौ जादों बेबायदि लोमजानाय खिनाय गोबानाय उदै सानाय जानांदों आरो जायफोरा न'नि माइरं जादों बिथांमोना जेबो जायाखै माने आरो गामि गंफ्रोमबो माने सरकारा होनाय माइरंखौनो माने जादोंमोन माने बिथांमोना रेसन माइरंखौ आरो बे माइरङा जाबाय प्लास्टिक बायदिनो माने दैयाव सोमबोला माने गोजावो। दा बिथांमोना बिराद बेमाराव माने भुगिनो गोनां जादों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना नायनानै शेयार खालामना होबा जाहाथे सरकारा बेफोर भिडिअखौ नुयो माने एसेबाबो हेल्प जागोन होननानै नोंथांमोननिसिम आङो फोरमायहरनाय जाबाय। जायफोरा माने शेयार खालामगोन बिथांमोननिसिम धन्यबाद थाबाय आरो जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बिथांमोना हेल्प जायो। नोंथांमोननिसिम आङो आर'ज बिनाय थाबाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो माबोरै भुगिनो गोनां जादों माबोरै जादों माबोरै जायाखै सोर मा बेमाराव गोलैनांदों दा नोंथांमोना नायलांबाय थादों। पेट বিষাইছে আৰু কিবা পায়খানা হৈছে খুন হাগিছে বমি কৰিছে হাত ভৰি পায়খানাটো পাতলা আৰু খুন লগত মিক্স কৰি তেজ ওলাইছে। 1-2 ৰাতি হৈ গ'ল একদম শুব নোৱাৰে ৰাতি বহুত বেছি হৈছে বিখাৱাটো লোৱা बिथांमोना बे माइरंखौ जानानैनो थै खिनाय गोबानाय उदै सानाय बेफोर बेमाराव गोलैनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोना नै माइरंखौ देखायदों नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै भुगिनो गोनां जादों बिथांमोना बे माइरंखौ जानानै। सासे बे खोमाबारिनि आफादगिरि आं बुंदों आं गामियाव फुंनिफ्रायनो बेरायना नायदों दिनैसिम 50%आव माने 100आव 50%आनो बेमारि मोनगासिनो दं। दिनै हरावबो आं मेगन नुदों बे दाख्लै जों कन्ट्रलनिफ्रायनो बे माइरंखौ सङै जागासिनो जों गैयि मानसि नालाय बेनिखायनो बेखौ संना जानायनिफ्राय दाख्लै जाजेननायनिफ्रायनो सोरनिबा गथ' सोरनिबा मामा बिजि फिसा इदि डाक्टारनाव रोगाबाय थानो गोनां जादों। जाहोनखौ ओमफ्राय जों मैयासो रिजाल्टखौ मोनदों आरोखि माने हजम जाया लेट्रिनावबो क्लियार जाया बेफोरबायदि आरो डिसेन्ट्रि सिस्टेम जादों। थैजों खियो जेजोंबो ना बेदरजोंबो गोजोना बे माइरंआ थैबो खिदों बिदि आरोखि। सरकारा मा ग्रहण खालामदों मा सिस्टेम बानायदों माइरंआवबो बिजानु होबाय फारसेथिं जोंनि दाख्लै कर'नानि बिजिजोंबो बायदि बेमार आजारखौ फोसाबगोन होननानै थगायनानै बिजेपि सरकार बे डिजिटेल इन्जिनियार सिस्टेमा माबोरै खालामनो नागिरदों डाइरेक्टलि बेखौथ' जों कन्ट्रल मालिकखौ हमनो हाया बेबो सरकारनिफ्रायसो मोनबोनाय माइरं
बेनिखायनो माने जाय जोंनि बे मामाया हमाबाय बेफोरखौ जों सेभ खालामनो नागिरदों माने हमनो नागिरदों दा बिसोरो मोजाङै जोंनो जानाय लोंनाय आहारफोरखौ मोजां बेबस्था खालामो दिनै ब्लक सिटिं खालामनानै दोनदों माइबो फाननो मोनला माइरंबो बायना जानो मोनला बेफोरबायदि साप्लाइखौनो अफ खालामबाय बेफोर जाबाय बे बिजेपि सरकारनि पलिसि मा खालामनो ओमफ्राय बिजेपि सरकारा जोंखौ फोथांगोन ना बा बै जों हारि जाथि जेनेरेल जाथिफोरखौ फोथांगोन दिनै कन्ट्रल जाग्रायानो जोंनाव गैयाबाबो बे 2 नम्बर वार्डआव 95 दङ बे 95आ जुदि बेमार जायोमोनबा दिनै बे माइरंखौ जानानै सुबुंफोरा माबायदि अबस्था जागौमोन दिनै जानानै दङ 50%आनो गामिनो जाजोबनानै दङ बेखायनो आं बुंनानै बेखौनो फोजोबना दोनबाय महिलाफ्रा दा जोङो माइरं जानाय बायदिनो थै खिनाय जादों गोबादों गथ'फ्राबो जेनेबा जों लकेल जाग्राफ्रा जायाखै ओमफ्राय रेशननिखौ जाफैनायफ्रा जादों आरो ना बिदि बिराद प्रब्लेम जाना दं आरो जोंनियाव दा गथ'फ्राबो जाजोबदों डाक्टरनाव लांदों मेडिकेलाव बेयावसो एसे रैखा जादों माइरंखौ दा होनो गोसो गैयाबाथ' होनो नाङा सरकारा ना ओमफ्राय होनो गोसो दंबाबो माइरङा माने सोमबा मुरि बायदि माबायो माने प्लास्टिकनि फोजावजोबो मावलिजोबो ओमफ्राय उदैयाव हजम जाया जायनो जादों बेनो जादों एजेन्टनाव जों सोंनाय जायाखै आरो ना दा नै बेमारसो सानबाय थादों आरो ना संसाराव फैदों खोमा बिदि साननानै दा मानसिफ्रा थैलाय लांसै अपार जाबाय माने बेयावसो माने बे लबारनि माइरं होननानै सानबाय आरो दा ना लबारनि माइरं ना भिटामिनजोंथ' मिथियाना नै सोमबा बेबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ मानिफ्राय जादों मानिफ्राय जायाखै आरो बेफोर जाथाया जाबाय माबोरै जानो हमखो बेबायदि माबायदि प्लास्टिक माइरं जानो मोनखो सरकारा बेखौ गोख्रों नोजोरजों नायगोन होननानै आं आसा खालामो माने बेबायदि मानो जानांगौ बिदिब्ला गोबां गैयै न'खर दङ बिथांमोना मा जानांगौ माने जायफोरा गायनाय हा गैया दुब्लि गैया बायनानै जाग्रा आरो सरकारनि होनाय माइरंखौ जानानै दिनैसिम थांनानै दं बिथांमोना बिदिब्ला मा जागोन बिदिब्ला बेबायदि सरकारा होनाय माइरंखौ जानानै जुदि खिनाय गोबानाय गावनि जिबनखौ जुदि फोजोबलांनो गोनां जायोब्ला अब्ला मा जागोन होनबा बिथांमोना सरकारा बेखौ माने मोजां नोजोरजों नायनांगौ मानो बेबायदि जानांगौ मानो बेबायदि जानो मोनखो न'खरफ्रोमबो माने बेबायदि जादों होननानै दा बिथांमोना फोरमायदों माने हस्पिटालाव लांबाबो लांग'नो हायाखै होननानै जोबोद दुखु दा नोंथांमोना मा सानो जुदि आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना हो आं नोंथांमोननिसिम आर'ज बिनाय थाबाय जाहाथे आंबो माने भिडिअखौ बनायलांबाय थानो मोजां मोनगोन नोंथांमोननि लाइक मोनब्ला आरो कमेन्टआव फोरमायहर माबायदि जादों माबायदि जायाखै आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ